थ' नै लोगोफोर गुगोल एडसेन्स सफैबाय आंनावबो गुगोल एडसेन्स स' दिनैसो सफैबाय लोगोफोर दिनैसो गुगोल एडसेन्सआ स' बिराद गोजोननाय मोनबाय आं स' खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाहैबाय आरो दिनैनि भिडिअखौ आं माने जोबजासिम नायलांगोन होननानै आसा थाबाय स' दिनैनि भिडिअआ जादों नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' आं मानि थाखाय दिनै बानायदों स' लोगोफोर आं दिनै माने इउटुबनि बागै एसे फोरमायगोन आरो नोंथांमोननोबो आं माने गिवे होनो सानदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां स' भिडिअखौ जोबजासे नायलांबासो बुजिगोन थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो। 6K कमप्लिट जाबाथाय आङो मोनसे भिडिअ बानायगोन भिडिअ माने मोनसे गिभवे होगोन होनना बुंदोंमोन आं स' बेयावनो बुंदोंमोन आङो 20 जोननि कमेन्ट फैयोबानो आं माने भिडिअखौ होगोन बुंदोंमोन स' दा 20नि कमेन्ट बारा जाबाय स' बेखायनो आं भिडिअ खालामबाय स' लोगोफोर स' दिनै आं माने इउटुबनि बागै एसे नोंथांमोननो जि हायो माने एसे खोन्थालांगोन आरो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां थ' हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय थाहैबाय स' दिनैनि भिडिअआ जादों स' नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ स' आङो सिगाङावनो मोनसे कमिउनिटि पस्टआव मोनसे पस्ट होखादोंमोन आङो स' आं माने 6K कमप्लिटनि माने 6K आंना माने 6000 साबसक्राइबार जाबाय आरो भिडिअआ एसे लेटसो जाबावबाय स' लोगोफोर जियानो जादोंला माने भिडिअआव 20 जोननि कमेन्ट फैयोबाथाय आङो मोनसे गिभवे होनो सानदोंमोन थ' दा 20 जोननि कमेन्ट बारा फैबाय लोगोफोर दा आं माने ओंखायनोथ' भिडिअ खालामनानै फोरमायनो सानदों आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां स' बेफोर जाबाय नोंसोरनि अननायाव गासैबो स' नोंथांमोनखौ आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोननि बिदिनो आङो हेल्प मोनलांबाय थागोन होननानै मदद मोनलांबाय थागोन होननानै आसा थाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो स' लोगोफोर माने आंनि चेनेला दिनै 6000 साबसक्राइबार मोनबाय आरो स' बिनि थाखायनो नोंथांमोनखौ आं माने रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोननो आं माने मोनसे गिभवे होनो सानदों स' बे गिभवेआनो जादों स' मबाइल रिसार्ज स' 199 रुपिसनि स' नोंथांमोना जेबो खालामनाङा जास्ट नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायलांनोबा मोनसे कमेन्ट खालामलां जेखिजाया नोंथांमोना मा कमेन्ट खालामलां आरो जेखिजाया मा होनो नोंसोर लिरलांबानो जाबाय कमेन्टआव स' आं कमेन्टखौ आं माने सानबानि उनाव रिजाल्टखौ होगोन आं माने 5 डेसनि उनाव रिजाल्टखौ होनाय जागोन स' रिजाल्टखौ आं माने इउटुब कमेन्ट रेन्डम पिकारावसो होनाय जागोन स' बेयावसो नायगोन आङो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरो कमेन्ट दा खालामनो बाव स' जायफोर मिन्थिगोन आरो इउटुबासो मा खालामो आरो बिसोरनो होयो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां स' लोगोफोर नोंथांमोना आंनाव इउटुबनि बागै सोरबा बहुद सोंहरदों स' सोरबाया बुंहरदों आदा नोंना मनिटाइजेसन जाबायना जायाखै स' आदा नोंथांमोना पेमेन्ट मोनबाय ना मोनाखै नोंथाङा आरो बेसेबांसो पेमेन्ट मोनगोन होनना सोंहरदों स' आं दिनै माने गासिखौबो फारि फारि खोन्थालांजोबगोन आङो लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय जाबाय स' नोंथांमोना फारसेनिफ्राय खोन्थालांगोन स' आंना इउटुबाव मनिटाइज जाबायना जायाखै आरो गुगोल एडसेन्स सफैना सफैयाखै बेफोरखौ गासिखौबो खोन्थाजोबलांगोन आङो स' नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ स' लोगोफोर आंनि चेनेला मनिटाइजेसन जाबाय स' मनिटाइजेसन जाबाय आङो 4 मान्थसो जाबाय आं मनिटाइजेसन खालामना दोननाया 4 मान्थसो जाबाय स' खालामना दोननानै आंहा बिनिफ्राय आंना एड्स फैयै दा एसे आंना $10 जाबाय $10 बारबाय स' बारनानै दा आंना गुगोल एडसेन्सआबो आंना सफैबाय गुगोल एडसेन्सआबो दिनैसो सफैदों लोगोफोर स' नै आं दिनैसो देखायनो नागिरदों नै बेयावनो दङ गुगोल एडसेन्सआ नै बेयावनो दङ दिनैसो सफैदों गुगोल एडसेन्सआ आं बे भिडिअखौ मेनि 8 तारिखआव बानायदों स' नै मेनि 8 तारिखआवनो सफैदों गुगोल एडसेन्सआबो स' आं दा बे गुगोल एडसेन्सखौ आं माने भेरिफाइ खालामनांगोन दा आङो आंनि एकाउन्ट नाम्बार गासिखौबो होनाय जायाखै दा आं जेब्ला बेखौ गुगोल एडसेन्सखौ आं भेरिफाइ खालामो स' गुगोल एडसेन्सआव माने स' एकाउन्ट नाम्बार गासिखौबो होजोबनोसै स' बिनिफ्रायसो आङो पेमेन्ट मोनगोन स' जेब्ला आंनि चेनेलाव $100 जागोन अब्लानो आंनि चेनेलाव अट'मेटिकलि हाबहैखागोन आरो बेखिनियानो आंनि चेनेला मनिटाइजेसन जाबाय दा गुगोल एडसेन्सआबो सफैबाय थ' बेखिनियानो लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोना एसेब्लाबो मिथिबाय जानांगौ स' दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव स' आं मोनसे गिभवे होनाय जागोन स' दिनैनि बे भिडिअखौ जाय नायदों मोनसे गिभवे होनाय जागोन स' नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव आङो कमेन्टखौ इउटुब रेन्डम पिकाराव आं नायनाय जागोन स' इउटुबासो होगोन आरो ना गुगोलासो थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो कमेन्ट दा खालामनो बाव स' आं 199 रुपिसनि
मबाइल रिसार्ज होनाय जागोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै आरो कमेन्ट दा खालामनो बाव आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबा दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लादो। थ' बेखिनियानो आं लोगोफोर। स' बेखिनिखौनो नोंथां मोननो फोरमायनाय जाबाय। स' नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय जानांगौ। स' लोगोफोर आं नेक्स्ट भिडिअआव आं मोनसे इउटुबनि बागै एसे मोजां भिडिअ लानानै फैगोन आङो। स' दा आंहा एसेबां एक्सपिरियेन्स जायाखै आङो इउटुबनिफ्रायबो आं दा माने इउटुबाव आंबो दासो सिखायबाय दङ। आंबो एसेबां रोंजोबाखै। स' लोगोफोर आंबो बिदिनो आं हारसिंनो नाजाबाय दं इउटुबाव हारसिंनो माबा मोनसे प्रब्लेम जायोबाथाय आङो बिदि आं हारसिं नाजाबाय थायो आरो बिदिनो सोरनावबा आं हेल्प सोंहरो नाथाय आङो बिदि हेल्प मोनाखै आरो आङो। स' बिदिनो आं हारसिंनो नाजाबाय दङ दिनैसिम आंना गुगोल एडसेन्सखौ आं हारसिंनो एप्लाइ खालामदों हारसिंनो दिनै मोनफैबाय आरो बिसिम। स' लोगोफोर नोंथांमोनहा सोर सोरहा चेनेल दङ स' नोंथांमोना वाट्सएप ग्रुपआव जयेन जानो गोसो दंबा आं डिसक्रिपसनाव लिंक होदों। स' नोंथांमोना बेनिफ्राय जयेन जानो हागोन। स' नोंथांमोना बेनिफ्राय गोबां साबसक्राइबार मोनगोन आरो स' साबसक्राइबार लोगो मोनगोन आरो बिदिनो। स' नोंथांमोना गावजों गाव साबसक्राइब खालामलायनो हागोन आरो। स' नाथाय नोंथांमोना साबसक्राइबार मोनगोन खिन्थु भिउस मोननो नागिरा दे खिन्थु इयाव साबसक्राइबारखौ मोनगोन भिउसआ बिराद भिउस मोननो थान जायो आरो वाट्सएप ग्रुपआव। स' नोंथांमोना सोरबा जयेन जानो गोसो दंबा स' नोंथांमोना डिसक्रिपसनाव थानाय लिंकआव थांनानै चेक खालामना नायबानो जाबाय। स' लोगोफोर बिदिनो आङो नोंसोरनि अननाय आरो सापर्ट मोनबाय थागोन होननानै आं बयखौबो आसा थाबाय आरो बिदिनो इयुनाव आं बिदिनो हानायमानि भिडिअखौ मोजां खालामनो नाजागोन। स' नोंथांमोना आंनि चेनेलखौ जुदि दासिमबो साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै लादो। स' भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'सै। स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय। स' लोगोफोर आं नै गामिनि माने दुब्लियाव थांग्रा लामाखै दंफैयो आरो नाय। स' बेखिनियानो बिराद मोजां जायगायाथ' बिराद मोजां जादों। ओजाथ' आरो हाजो थाबाय हिमालय हाजो।